आसाम मिजोराम बर्डारनि करिमगंज ओनसोलाव पुलिसआ गंसे गारिनिफ्राय 3 सुबुंखौ 1.3 केजि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे हमनो मोन्दों। मोनथिनो मोन्दोंदि पुलिसफ्रा मोनानि 10:30 रिंगासोआव मोनसे खौरां मोनोदि गंसे गारिया मिजोरामनिफ्राय ड्राग्स लानानै फैगासिनो। मिथिनाय बायदिनो पुलिसफ्रा गंसे गारिखौ नायबिजिरनायाव 1.3 केजि हेर'इन ड्राग्स 100थासो साबोननि सिङाव मोननो हादों। शनिबारनि फुङाव पानबाजारनि शुक्रेश्वर मन्दिर खाथिनि रजादुआ घाट दैमा गाथोनाव सासे सुबुंनि जिउ गैयै देहाखौ बोखांनो मोन्दों। मिथिनो मोन्दोंदि खाथिनि सुबुंफ्रा फुङाव सासे सुबुंनि जिउ गैयै देहाखौ दैमा गाथोनाव गोजावबाय थानाय नुयो आरो थाबैनो खाथिनि पुलिसखौ लिंहरनानै जाथायखौ फोरमायो। सुबुंखौ दासिमबो सिनायनो मोननाय जायाखै होननानै फोरमायदों। पुलिसफ्रा पस्टमर्टमनि गेजेरजों थैनायनि जाहोनखौ मिथिनो मोनगोन होननानैबो फोरमायदों। मंगलदैनि सिङाव थानाय मुराबारि ओनसोलाव पबित्र देखा मुंनि सासे फालांगिरिखौ माखासे दुथां सुबुंफ्रा लावथिजों गादबनो नाजानायाव गोब्राब जखम जायो, जेराव फालांगिरिया गावखौ रैखा खालामनो थाखाय गरनै गुलि गावनाय जायो। कामरुपनि सिङाव थानाय गरायमारियाव मुहरुद्दिन मुंनि सुबुंनि गभार्नमेन्ट सलार पावार प्लेन्टनि बेटारि बेरफ्रुहोनायनि जाहोनाव गंनै न'आ अर खामनानै हांगार जायो। माजुलि जिल्लायाव सासे बाइक सालायग्रा चन्द्रकमल काकतिया कारजों सौग्रावदों आरो अरांनि धोनसिरी मुंनि जायगायाव लामानि जाब्रबथायाव क्लास 3 आव फरायनाय हिनजावसा अफसाना खातुननि जिउ खहा जायो। गावारि सोलोंसालिफोरखौ EWS फरायसाफोरनि थाखाय 25% जायगा होनो बिथोन होयो। 25% रांखान्थियारि नोरजिया फरायसाफोरखौ जायगा होनांगौ आरो 2023 मायथाइनिफ्रायनो बे खामानिखौ खालामनांगोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों। लोगोसे सोलोंथाइ बिफाना मोनफ्रोम फरायसालियाव नायगिदिंनांगौ आरो 25% जायगाखौ रांखान्थियारि नोरजिया फरायसाफोरनो हगाराखैब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होनना मिथिहोयो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिलिंजरा गामिनि रबिराम ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिनानै दं। नखरनि रांखावरि हालोदा जोबोद गाज्रि जानायनि थाखाय आरो गोबां रांनि आंखालाव मोजां फाहामथाय मोननो हायाखै। बेनिखायनो रायजो राजाफोरा जा एसे हायो अननानै गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव रां हरनानै मदद होनो थाखाय खावलायदों रबिराम ब्रह्मआ। एकाउन्ट हल्डार नेम दैमालु ब्रह्म, एकाउन्ट नाम्बार 3711416538, IFSC कड SBI N 00079996। साहित्य एकाडेमिनि सोद्रोमा महरै गागि थुनलाइगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'खौ सायख'नाय जाबाय। साइ स्टेडियामाव उसु एस'सिएशन अफ आसामनि बानजायनायाव खुंनाय उइमेन्स उसु चेम्पियनशिपआव बिटिआरनि CEM प्रमोद बर'आ नुजाथि हैदों। अय'रुमसि गायसनगिरि रितेश अग्रवालनि बिफा रमेश अग्रवालआ 20 थाला गोजौ बिल्डिंनिफ्राय गोग्लैना जिउ गोमायो। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला रितेश अग्रवालआ गावनि बिफानि बे जाब्रबथायजों जिउ खहा जानायखौ सुबुं बिजोंनि गेजेरजों फोरमायो। लामडिंनि रेलवे ट्रेकआव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हायो। जाथायनिफ्राय मिथिनो मोनोदि बे सुबुङा 22 बोसोरसोनि जागोन, नाथाय बिनि मुं आरो थं जेबो मिथिनाय जायाखै। आसामनि गहपुराव सासे 1 बोसोर बैसोनि गथ'खौ गावनिनो आंगो बिफाया बुथारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावदों दि दायनिगिरिखौ दा पुलिसआ खाबाय। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो अस्ट्रेलियानि गाहाय मन्त्रि एन्थनी एल्बानिसआ टेररिज्मजों जुजिनो थाखाय आखाइ मिलायदों। बे बाथ्राखौ गिबि बोसोरारि इन्डिया-अस्ट्रेलिया सामिटआव फोसावदों। इउपिनि बहेरि पुलिस थालानि सिङाव थानाय मोनसे जायगायाव 4 मोसौ सिखाव हमजादों। लोगोसे 4 सिखावखौ एनकाउन्टार खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे एनकाउन्टार खालामनाय जाथायाव सासे पुलिस कनस्टेबल आरो मासे मोसौआ आघात जायो। आघात जानाय पुलिस कनस्टेबलनि मुंखौ ऋतुराज होननानै मिथिनो मोननाय जादों। 8थि आसाम स्टेट फिल्म एवार्ड्स 2023 आव रजनी बसुमतारी दिहुननाय जोलै दा सिड सावथुना मोननै बान्था मोननो हादों। गिबि बान्थाया जादों स्पेशियल जुरी एवार्ड फर आउटस्टेन्डिं पारफर्मेन्स आरो नैथि बान्थाया जादों बेस्ट फिल्म इन अदार लेंगुवेज इन आसाम। लोगोसे फैला जे बरगयारी बिथाङाबो बेस्ट कमिक एक्टरनि बान्थाखौ मोननो हादों। नेपालाव मोनसे गोमोथाव जाथाय सोराङाव फैदों। नुरसाद मंसूरी मुंनि सासे सुबुंनि उदै सिङाव बदकानि बथल मोननाय जादों। मंसूरीया गावनि गोसा अहेब सानायखौ लानानै सानबा सिगाङाव हस्पिटालाव एडमिट जायो। उनाव डक्टरफोरा बिजिरनानै नायब्ला गंसे बदकानि बथल नुयो। लोगोसे उदै सिङाव माखासे बुनाय बाहागो नुना अपारेसन खालामो।
दा बिथांनि देहाया खैफोदनिफ्राय बाहेरायाव दं होननानै फोरमायदों। कर्नाटकनि बेंगालरनिफ्राय माइसुर थांनाय एक्सप्रेसवेखौ दिनै भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मोन्डियानिफ्राय बेखेवगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि मरिगाव जिल्लानिफ्राय HSLC आनजादाव सा 9 फरायसा फरायसुलिफोरा एक्सपेल जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायोदि बिथांमोनखौ नकल लानायाव लोब्बा थानायनि थाखाय एक्सपेल खालामनाय जायो। लोगोसे बे सा 9 फरायसा फरायसुलिफोरा एक्सपेल जानायाव सा 8 हिनजावसा आरो सासेया हौवासा होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय मार्चनि 11 खालाराव समाजखौ अनसायग्रा आरो कक्राझार UPPL दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारिनि जोनोम सानमोन। बिथांखौ जोंनि डेली बड' निउज चेनेलनिफ्राय जोनोम साननि सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावहरो आरो आसा खालामो बिथाङा गावनि खामानिखौ समाजनि फारसे मोजाङै मोजां मावलांगोन होनना। भारतआव सानसेयावनो 452 सुबुंफोरनि देहायाव कर'ना भाइरास मोननो हादों। लोगोसे सासेनि जिउ खहा जादों होननानैबो मिथिनाय जादों। जापाननि दावबायारि हिनजावसाया भारतखौ नागारनानै थांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। इन्टारनेटआव भाइरेल जाफुबाय थानाय बे हिनजावसाया दिल्लीनि माखासे दुथां आखुनि सेंग्राफोरजों जबरदस्ती हलि खुंजानो गोनां जादोंमोन। दा बिथाङा बांलादेशआव सौहैबाय होनना फोरमायदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दुथां आखुनि सेंग्राफोरखौ पुलिसआ खाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। 1994 नि दाङरियाव जानाय फेक एनकाउन्टार खालामजानाय साबा दाय गैयै सुबुंफोरनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया 15 लाख रां होनो थाखाय बिथोन होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनोदि बे साबा दाय गैयै सुबुङा तिनिसुकियानि दहला केम्पनि 18 पान्जाब रेजिमेन्ट हानजानि आर्मिजों आलफानि सोद्रोमा होननानै सन्देह खालामजाना गावथारजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय दाननि उदालगुरियाव गावलायनाय जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंनि सिनायथिखौ क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्टआ मोननो हाबाय। CIDआ रोखा खालामदों दि थांनाय दाननि एनकाउन्टाराव जिउ खहा जानाय सुबुङा बाक्सा जिल्लानि जेंग्रेंपारा गामिनि डिम्बेश्वर मुसाहारि होननानै। नखरनि मानसिनो डिम्बेश्वरनि गोथै सह'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय कक्राझार पुलिसनि नुजाथिनायाव गथायना होयो। नखरनि सुबुंफ्रा सह'खौ मोननायनि उनाव गावसिनि रागाखौ फोरमायो आरो न्याय आरो गुवारै नायबिजिरनाय मोननो थाखाय दाबि खालामो। भारतनि फालांगि मन्थ्रि पीयूष गोयलआ 6थि नेशनेल स्टार्टआप एन्ड एडभाइजारि काउन्सिलनि जथुम्माखौ मार्चनि 11 खालारखालि खुङो। मन्थ्रि बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला 2047 मायथाइसिमाव भारतखौ गोजौ थाखोआव लांनायनि सिमां दं होननानै मिथिहोयो। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सननि दाय संग्रा सुबुंफ्रा शुक्रबार सानखालि सानै सोरखारि साख्रि मावग्राफोरखौ घुस लानायनि थाखाय खादों। खाजानाय सुबुंफोरनि मुंखौ कनक चन्द्र बरुवा, लेड मण्डल, अफिस अफ द रेभिनिउ सार्कल अफिसार, कालाइगाव, उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो दिलीप बरा, गावबुरा होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै जिल्ला बेंगिरिफोरजों फैगौ एप्रिलनि 14 खालाराव सरुसजाई स्पर्ट्स कमप्लेक्सआव जानो गोनां 11,000 बिहु मोसागिरिफोरनि सोमोन्दै सावरायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामा बे मोसानायनि गेजेरजों गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो सानदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे दिनाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो नुजाफैगोन होननानै खावलायदों। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ अल आसाम ट्रान्सजेन्डार एस'सिएशनजों लोगोसे शुक्रबार सानखालि गुवाहाटी रेलवे स्टेशनाव बयनिख्रुइबो गिबि ट्रान्स टि स्टल खुलिदों। मेनेजार अफ नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवे अंशुल गुप्ताया स्वाति बिधान बरुवा, एसोसिएट भाइस चेयारमेन अफ ट्रान्सजेन्डार वेलफेयार बर्ड अफ आसाम आरो गोबां सुबुंनि नुजाथिनायाव रेलवे स्टेशननि प्लेटफर्म नम्बर 1 आव टि स्टलखौ गायसनो। एभियान इनफ्लुएन्जा H5N1 भाइरास गोसारनायनि जाहोनाव आसाम सरकारा बयलार चिकेनखौ आसामाव लाबोनायखौ बन्द खालामथ'नायनि थिरांथा लादों। गसाइगावनि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बंगनि सिमा श्रीरामपुराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दिनै दावबायहैदों होननानै फोरमायदों। बिथां CMआ सा-सानजा फारसे हाबग्रा श्रीरामपुर सिमा ओनसोलखौ फालांगि बिथिङाव जौगाखांहोगोन होननानैबो बुंथियो। गिख्रंथाव जाथाय आसामनि नगाव जिल्लायाव सासे आइजोनि गोथै सह' बुरखांनो मोन्दों। ममि दास मुंनि सासे आइजोनि गोथै सह'खौ नगाव जिल्लानि दिमरगुरि केसा आलि लेननि गंसे न' सेराव बुरखांनो मोन्दों। खाथिनि मानसिफ्रा फोरमायदों दि आइजोनि आथिंखौ हा सायाव नुनानै
खाथिनि पुलिसखौ लिंहरना जाथायखौ फोरमायो। सन्देह खालामदों दि गावनिनो फिसाय नारायण दासआनो बुथारना आइजोखौ फबखोमानानै गुबुन जायगायाव गारलांदों होनना। पुलिसफोरा सहखौ पस्टमर्टम खालामनो दैथायहरो, लोगोसे गुवारै नायबिजिरगोन होननानैबो मिथिहोनाय जायो।